Hoi लोगोफोर जोङो आबौ गेम्सखौ नायनो फैदों आरो दा जोङो नायनो थांसै फोथाराव दा बल गेलेगासिनो नायलांदो Finally आबौ गेम्स जिरायनायाव सफैबाय दा नायलांदो आबौ गेम्सआ हायबो लाबावबाय दा नायनो हासिगोन अन्नानै जेबो बुंनो नाङा माबाफोर गोरोन्थि जादोंबा दा नायदो आबौ गेम्सखौ बेनो आबौ गेम्सआ जोंहा मालागुरियावहाय फैदों भिडिअसो जादों मोजांखौ नुवानोना मोजांखौ नुवा हरैसो थांनांगौना